बिगियानगिरिफोरा गोबां रोंगौनिफ्रायबो रोंगौ दिहुनथाय दिहुनलांगासिनो जेरैहाय निउक्लियार गेस खालामनायावबो जोंहा गोबां गेस सोमजियो जाय गेसआ जोंनि सुबुं माहारिनि थाखाय जोबोद खहा गोनां बेजों लोगोसे सेटेलाइट लन्च खालामनायावबो गोबां बिबांनि गेस सोमजियो बेफोरो जाबाय जोंनि बारमण्डलखौ टटेलि डिस्ट्रय खालामो बेनि अनगायैबो नै दानिसो आंनि सिगाङाव बुंलांनाय सासे बादायारिया बुंदों जे प्लास्टिकआ लायनो गाज्रि नङा प्लास्टिकखौ मोननैबो बिथिङाव नायदों प्लास्टिक बाहायखांनानै प्लास्टिकखौ हायाव गारोब्लाबो प्लास्टिकनि गुना प्लास्टिकआ हाजों सेवनानै गोरोबफालाङा बेयो गारनानै दोननांगौ प्लास्टिकआ हाखौ गाज्रि खालामो आरो सावोब्लाबो बेनिफ्राय कार्बन डाइ अक्साइड साल्फार डाइ अक्साइड ओंखारो बेनिखायनो प्लास्टिकआ गाज्रिनि थाखायनो भारत सरकारा जोंनो मोनसे गेजेराव आयेन खालामदोंमोन जे प्लास्टिक बाहायनायखौ बन्द खालाम प्लास्टिकनि अनगा पेपार बेगसो बाहायनांगौ होननानै दा जे सुबुं माहारिनि सांग्रांथि गैयै बाहायथाय आरो दिहुनथायानो मुलुगारि जेंना बे आयदानि सायाव आं प्रदान मोसौखौ बुंनायखौ जोबथियाव बयनिख्रुइबो खेबसे फिन खुलुमनायखौ बावहरनानै आं बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय गोजोन्थों खालामजोबनानै दोनदों बैफोरबायदि अरनबारिखौ दास्रांनानै दिनै बायदिसिना गिदिर कारखाना दारिमिन फसंदों दा बैफोरबायदि दारिमिननिफ्राय ओंखारनाय बायदिसिना दै मैला उखुन्दैफोरा दिनै बुहुमाव गोसारजोबनानै आबहावाखौ गुबुंले खालामदों तामांगोना बिजिरगिरि नोंथांमोना बिजिरनांगोन बेनि जाहोनावनो जोंनि सुबुं माहारिया सांग्रांथि गैयिनि थाखाय दिनै आबहावाया गुबुंले जादों होननानै आं सानो आरो दिनै बिफां लाइफां गैया दिनै बुहुमाव गोबां बायदिसिना बिगियानारि दावसुफोरा दिहुनगासिनो दङ जों सुबुं माहारिया सांग्रांथि गैयिनि थाखायनो दिनै गोबां बायदिसिना बाइकारि दिहुनो दहाय सासे बादायारि बिथाङा बुंलांदोंमोन सोंदोंमोन आरो जों बाइकखौ नोंसोर सलायगोन ना सलाया होननानै नोंगौ जों सलायो नाथाय जोङो सांग्रांथि गैयिनि थाखायनो दिनै जोङो गुबुन हारिफोराव एक्सिडेन्ट जानाय नुगासिनो दा दाख्लैबावै आइनाव मोनसे माबा जादोंमोन हाबाफारि नाथाय नंगौ जोङो बाइक सलायदों नाथाय मा जाहैदों थाङै सांग्रांथि गैयि बाइक सलायनो थाखायनो गारि एक्सिडेन्ट जाहैनानै बबावबा दुब्ला थैगेरबाय अब्ला जों सुबुं माहारिया सांग्रांथि गैयिनि थाखायनो दिनै बेफोरबायदि जादों होननानै आं सानो मानगोनां बिजिरगिरि नोंथांमोना बिजिरनानै नाय बेराफारसेथिं दिनै बुहुमाव गोबां बिदुङा दिनै जोंनि बुहुमाव गोसारजोबनानै दङ मानो होनबा दिनै जोंनि बिफां लाइफांनि अनजिमाया गोमालांबाय बिफां लाइफाङा दिनै जोबस्रांलांजोबबाय बेनिखायनो आं बुङो जोंनि बे सुबुं माहारिनि सांग्रांथि गैयिनि थाखायनो दिनै बिफां लाइफां जोबजोबदों दा आं बारा बुंला आं सालबारि कलेजनिफ्राय फैदों 5 सेमिस्टाराव फरायो आङो सालबारि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै फैदों आं बेनि होखानाय टपिक्स बेनि फर्दा मसनाव बाहागो लादों सुबुं माहारिनि सांग्रांथि गैयै बाहायथाय आरो दिहुनथायानो आबहावायारि जेंना एबा गल'गारि बिदुं बांनायनि गुबै जाहोन yes sure 100% right दिनै जोंनि सुबुं माहारिफ्रा मा खालामदों मिथिगोना जे सुबुङा दिहुननाय जे क्रेशार मेसिन बे साइन्स एन्ड टेक्न'लजिनि बे मुगायाव बाहायनाय जे क्रेशार मेसिन बे क्रेशार मेसिनखौ बाहायदों मिथिगौ ना बिफां लाइफां बागानफोरखौ ओरैबायदि हास'दो एवस्रांदो जोङो फांसे गिदिर बिफां दानफायोब्लाथाय खैथा बिफां गायनांगौ जों गोसोआव दङ ना उन्दैयाव फरायनो मोननायखौ जों गोसोआव दङ ना फांबा बिफां गायनांगौ नाथाय बेनि सोलाय सानसेयावनो बागानखौ थफ्र' हास'नानै सिलिंखार खालामदों बिदि सिलिंखार खालामबाय थायोब्ला जोंनि बुहुमा मा जागोन जोङो अक्सिजेन गेस मोनजागोनब्ला अक्सिजेन गेस मोनजानाय नङा जोंनि बुहुमा रानस्राव जागोन बालाबारि जागोन रानस्राव बालाबारि जायोब्ला जों सुबुं माहारिया बे बुहुम बिखायाव थांनानै थानो हानाय नङा थावरिनानै थानो हानाय नङा नै दिनै आरोबाव मोनसे गुबै जाहोन जाबाय हेब्रे देबे सुबुं अनजिमाया बांजोबबाय बांनायनि जाहोनाव मा जाबाय दिनै बांनायनि जाहोनाव बेकार सुबुं अनजिमाया बांबाय बांनायनि जाहोनाव दिनै सुबुं अनजिमा बांनायनि जाहोनाव दिनै इन्डास्ट्रि खुलिबाय गोबां इन्डास्ट्रि बे इन्डास्ट्रिफोराव मानसिफ्रा मुखुब जाजोब्बाय बारायबाय इन्डास्ट्रिखौ बारायबाय नाथाय बे इन्डास्ट्रिनिफ्राय बेसेबां उखुन्दै गलांदों बे इन्डास्ट्रिनिफ्राय बेसेबां धुवा गलांदों बेनि हिसाब गैया दिनै क्रेशार मेसिनखौ सोर बरनखो मानसियानो बरनबाय इन्डास्ट्रिखौ सोर बरनखो मानसियानो बरनबाय बेखौ ज्ञानपीठ डिग्री कॉलेज निकासी BA थर्ड सेम जायनि थाखाय गोबां गिदिर इन्डास्ट्रिफोर खुलिदों बे गिदिर इन्डास्ट्रिफोराव जों गोबां रोखोमनि इलेक्ट्रिकफोर बाहायनाय नुनो मोनदों सि दारिमिन बायदिसिना फार्निचार स्टिलनि इन्डास्ट्रि बायदिफोरावबो गोबां रोखोमनि मोब्लिब बाहायनाय नुनो मोनो जायनि जाहोनाव दिनै मोब्लिबनि बांद्राय बाहायनाया बिदुं बांनायाव गोबां हेफाजाब होबोगासिनो दं
खलगारि बिदुं बांनाय जायखौ जों ग्लबेल वार्मिं होननानै बुङो। जों मिथिगौदि बारहावायाव अक्सिजेननि बिबाङा गोबां बिबांनि थानांगौ, नाथाय दिनै आबहावानि गुबुंनाय जाहोनाव कार्बन डाइ अक्साइडनि बिबाङासो आबहावायाव सानफा एफा बांलांगासिनो दं, जायनि जाहोनाव दिनै अजन थोरफोआ लासै लासै जामख'नानै गोबा जालांनो हमदों, जायनि थाखाय साननि रोदाया जोंनि बुहुमाव थोंजोङै नांफैनानै सोमखोर गोथां न' फारसे गोहोम खोख्लैयो आरो आबहावानि गोबां खहा खालामो। गोबां बिदुं बांहोगासिनो दङ। बेफोरखौ होबथानो